Protidin Times Presence ni Trends Talent Hunt Musanai Badailainayaव Deepika Gurung'a Final Contest महरै सायख'जानो हादों। नखरनि सुबुंफोरा दीपिका गुरुंनो भट होनानै देरहासार खालामनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापतार दखरा दीपा ननारि गामिनि बलबदेव गुरुं आरो साबित्री गुरुंनि फिसाजो दीपिका गुरुंआ सोलिबाय थानाय प्रतिदिन टाइम्स प्रेजेन्सनि ट्रेन्ड्स टेलेन्ट हान्ट मोसानाय बादायलायनायाव फाइनाल राउन्डआव फाइनाल कन्टेस्ट महरै सायख'जानो हादों। फाइनाल कन्टेस्ट महरै सायख'जानाय दीपिका गुरुंनो गोबां भटनि गोनांथि जादों। बेनिखायनो दीपिका गुरुंनो नखर गामिनि सुबुंफोराबो भट होनानै मदद हेफाजाब आरो देरहासार खालामनो रायजो राजा बयखौबो खावलायहरदों। भट होनायनि जोबथा खालार 14 डिसेम्बर आरो भटखौ 57575 आव ट्रेन्ड्स T809 SMS एबा मेसेज लिरनानै भट हरनो हागोन। মই দীপিকা গুৰুং ট্ৰেন্স প্ৰতিদিন টেলেণ্ট হাণ্টত মই ছেমি ফাইনেলিষ্ট হৈছোঁ আৰু মোক ভোট কৰিবলৈ ট্ৰেন্স TH09 লিখি 5757 SMS কৰিব আৰু মোৰ ভোটিং ডেট লাষ্ট আছে 14 ডিচেম্বৰ আৰু মোক জিকাব। गिबियावनो बे समाव बड'सा खौरां आरो मामोनिया बर' खौरांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमग्रोबाय। दिनै जोंहा बे ओनसोलनिनो आंनि जायगानिनो दिफा ओनसोलनि बिथां कि नाम लिखिছিল दीपिका गुरुंनि रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव भटिं सापर्ट खालामनो थाखाय गुरैयै खावलायदों बिनानावा। बिनिखायनो बिथाङा दा फाइनाल उइनार ना थांनो माने नाजागासिनो आरो बिनि भटिंनि दिना बुधबारसिम लास्ट दिनैनिफ्राय लानानै दिनै देवबार बुधबाराव लास्ट जागोन। बिनिखायनो बिथांमोनखौ बे बिनानावनि थाखाय गोसो गोरबोजों अननानै जाथि हिसाबै बा हारि हिसाबै मानसि हिसाबै सुबुं हिसाबै गासैखौबो बिनानावखौ सापर्ट होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो लोगोसेयैनो भटिंनि मारै हरनांगौ बिनानावा एसे खोन्थालांबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय सापर्टखौ लुगैदों आरो खुलुमबाय। राइजक मोर अनुरोध আছে बहुत नमस्कार जे আজি आमर ছোৱালীজনীয়ে प्रतिदिনৰ টাইমছত গৈ পেলাই সফল হৈ আহিলে গতিকে তাৰ কাৰণে আপোনালোকে অলপ ভোটিঙৰ কাৰণে দি দিব যাতকে গৈ পেলাই ভৱিষ্যত তাৰো লাইফটো উজ্জ্বল হোক। আমাৰ এই ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টত এজনী আছে ডান্স কৰি পেলাই আজি পাইছে গতিকে সবক মই এইটোৱে অনুৰোধ কৰিছোঁ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে সবে নিজৰ নিজৰ মোবাইলৰ পৰা যেনেকা হ'লে আপোনালোকে ভোটিংটো দি দিব। মোৰ পৰা এইটো অনুৰোধ আছে। ভোট দিয়া টাইমটো আপোনাৰ এই 14 ডিচেম্বৰলৈকে আছে আৰু তাৰ পৰা এইখিনি ভোটিং হ'ব নোৱাৰে। গতিকে তাৰ কম্পিটিটিভ 10জন কেণ্ডিডেট আছে 10জনৰ ভিতৰত আমি যদি ইয়াক জিকাব পাৰিলে বহুত ভাল লাগিব। আমাৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা এটা ডান্সাৰ ওলাব এবাৰ ষ্টেট লেভেলত আবার যদি সি জিকি যায় সেন্ট্রাল লেভেলত যাব। নমস্কার। মই এইটো